खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआव फिन जिनाहारि जाथाय बे खेबाव बाक्सा जिल्लायाव जादों जिनाहारि जाथाया बाक्सा जिल्लानि गबरधनायाव सासे मुस्लिम हौवाया सासे आदिबासि आइजोखौ जिनाहारि खालामदों जाथायखौ लानानै अल आसाम आदिबासि छात्र सन्थाया गोख्रों रावजों सोंखारिदों फोरमायथिनाय बायदिब्ला जिनाहारि खालामजानाय आइजोनि बैसोआ 28 बोसोर बैसोनि बेराफारसेथिं जिनाहारि खालामग्रा दुथांनिया बिसि फिसा दंखायो मुङा नुरुल हक फोरमायथिबावनाय बायदिब्ला गबरधनानि सिङाव थानाय आदिबासि गामिनि आदिबासि सिख्लाफोरखौ माखासे मुस्लिमफोरा टारगेट खालामनानै मोजां मोनफ्लायो आरो लानानै थाङो बेनिखायनो बे ओनसोलाव नोजोर होनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायहरदों अल आसाम आदिबासि छात्र सन्थाया जिनाहारि जाथाय जानायनि सायाव आइजोनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां नुरुल हकआ फुंनि 3 रिंगायाव सिखावै फैनानै जबरदस्तियै जिनाहारि खालामफैदों उनाव आइजोनि होज्रिख्रावनायावसो नखरनिफ्रा नुजाथि फैनानै दुथांखौ हमनानै दोनदों आरो उनाव गबरधना पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों आर्मि आरो पुलिसनि जथाय अपारेशन खालामनायाव आलफानि सासे उदखारिनि जिउ खहा तिनसुकिया जिल्लानि काकपथारनि बाबा चांमाइ मुंनि सासे सुबुंनि नखराव साद' आलफाफोरा थाखुमा फैनायखौ खौरां मोननानै आर्मि आरो पुलिसा जथाय अपारेशन खालामहैदोंमोन जेराव आलफा आरो आर्मि लोगोसे पुलिसफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन गावलायलायनायनि अनगायैबो आलफाफोरा पुलिसफोरनि सायाव ग्रेनेडबो खुबैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों बे गावलायलायनायावनो आलफानि रुपम आसम उदय आसम मृगानका आसम आरो रिंकु आसम गासै साब्रैया जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जोखोम जानायनि मादाव रिंकु आसमखौ जिउ गोमादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों नाथाय बे खौरांनि सायाव आसाम पुलिसनिफ्राय दासिमबो जेबो रोखा खालामनानै होआखै साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आइबिपिएसआ गुबुन गुबुन बेंकफोरनि क्लार्कनि लांदां जानानै थानाय भेकेन्सिफोरखौ आबुं खालामनो थाखाय एडभार्टाइज फोसावदों गुबुन गुबुन बेंक जेरै इउक' बेंक बेंक अफ इन्डिया सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया पान्जाब नेशनेल बेंक इन्डियान बेंक आरो माखासे बेंकफोर गासै भेकेन्सिया 6035 आइबिपिएसजों खुंजानो गोनां गुबुन गुबुन बेंकफोरनि गासै 6035 भेकेन्सिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया मैयानिफ्राय जागायबाय आरो 21 जुलाइसिम थागोन अनलाइन प्रिलिमिनारि आनजादा 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो हागौ आरो अनलाइन मेइन आनजादा अक्ट'बर दानाव जानो हागौ बैसोआ 1 जुलाइ 2022 मायथाइनि गेजेराव 20 निफ्राय 28 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन नाथाय एससि एसटिआ 5 बोसोर रेहाय मोनगोन सोलोंथाया 21 जुलाइ 2022 मायथाइयाव डिग्री कमप्लिट जानाय जानो नांगोन डिग्रीजों लोगोसे बिजाथिया कम्पिउटारावबो रोंगौथि थानाय जानो नांगोन कम्पिउटार कर्स खालामनायनि सार्टिफिकेट डिप्ल'मा नङाबा हाई स्कुल कलेज एबा इनस्टिट्युटआव कम्पिउटार नङाब्ला इनफरमेशन टेक्न'लजिखौ साबजेक्ट हिसाबै लानाय जानो नांगोन दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनो फैगौ 15 जुलाइनिफ्राय 20 जुलाइनि गेजेरावनो चेक राननानै होनाय जागोन बे खौरांखौ मिथिहोदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आसामाव दैबाना जानायनि थाखाय खहा जानायखौ सुफुंनानै होनो थाखाय थांनाय सानथामनिफ्रायनो डिसि आरो एसडिअखौ लोगोआव लाफानानै नायबिजिरनाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरो जायनिया दैबानाजों न' बां खहा जादों न'आ पाक्कानि नङाबा खास न'आनो जायाथों मानो अनसुंथाइखौ होनाय जागोन बेनि अनगायैबो आबाद खहा जानाय आरो जिब जुनार खहा जानाय बिथांमोननोबो आसाम सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि आसामाव दैबानाजों खहा जानायखौ 10 जुलाइनि गेजेरावनो लिस्ट बानायनानै गथायनो थाखाय आसाम सोरखारा जिल्ला प्रशासननोबो बिबान होदों बेनि उनाव 10 निफ्राय 15 जुलाइनि गेजेराव फिन सेक्रेटारि लेभेलनि एबा कमिशनार लेभेलनिफ्राय फिल्डआव फैनानै नायबिजिरफिनगोन बेनि उनावनो 15 निफ्राय 20 जुलाइनि गेजेराव खहा जानायफोरनो चेक राननानै होगोन न' बां खहा जानायखौ हिसाब लानो थाखाय सार्कल अफिसार आरो मण्डला दासान्दि गामि गामि हाबनानै लिस्ट लागासिनो दं होननानै फोरमायथियो खहा जानायफोरा बेसेबां खहा जादों बेखौ फट' खेबनानै होयोब्लानो खहा जानाय लेखायै सोरखारनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेनि अनगायैबो दैबाना लोमनायनि थाखाय जायफोर सुबुंफोरा राहा बादायाव थागासिनो दं एबा राहा बादाखौ एंगारनानै थांबाय बिथांमोननोबो आसाम सोरखारा एक्स ग्रेसिया हिसाबै 3800 राङै होगोन होननानै फोसावदों
बर' हारिनि थै गैयै माखासे इउटुबार आरो गाव गावनि सार्थखौ जाफुंहोग्रा माखासे इउटुबारफोरा जानला मोनला मेसेज होनानै सुबुंफोरनि गेजेराव बेले बेजे खालामनो नाजादों। बे अजदखौ होदों इएम बिआर फेरेंगा बिथाङा। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो इएम बिआर फेरेंगाजों लोगोसे माखासे बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा चिरां जिल्लानि माख्रा दैजों खहा जानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदोंमोन। जायनाखि खालामाथि दैया सानजा फारसे गावदों आरो बेजों बिजनि ओनसोला खैफोदाव गोग्लैनो हागौ होननानै बेनि थाखाय सानजाहा गावनायखौ बन्द खालामनानै सिगांनि दैनि लामाजोंनो दानगार हरफिनगोन होननानै फोरमायथिदों आरो बेनि खामानिखौ दिनैनिफ्रायनो मावजेननानै 7 निफ्राय 10 साननि गेजेराव फोजोबगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनिफ्रायनो इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि हारिनि थै गैयै माखासे इउटुबारफोरा गाव गावनि मुलाम्फानि थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव जानला मोनला मेसेज होनानै बेले बेजे खालामनो नाजादों। हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरदोंब्ला आरो गाव गावनि उदैनि थाखाय खामानि मावदोंब्ला सांग्रां जानाया गाहाम होनानैबो माखासे इउटुबारफोरखौ सांग्रांथि होयो इएम बिआर फेरेंगाया। बेराफारसेथिं बिआर फेरेंगाया बेबायदि माखासे इउटुबारफोरनि सायाव खोथा बुंनायनि उनावनो खौरांगिरि मेल खुंदों इउटुबार देरहासात इस्लारि आरो अफ्रि दैमारि बिथांमोनहा फोरमायथिदों दि बिथांमोनहा सानथाम सिगां चिरां जिल्लानि निसिमा ओनसोलनि सिसुबारियाव दै खुरखानायनि थाखाय राहाबादायाव थानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदोंमोन आरो दुखु फोरमायथिहैदोंमोन। लोगोसे बेयावनो रायजो राजाफोरजों माखासे खोथाबो सावरायनाय जादोंमोन। बेखौ लानानै माखासे इउटुबारफोरनाव हारिनि थै गैया होननाय रावा दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो इउटुबारफोरनाव बर'नि थै दंना गैया रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो इउटुबारफोरा बर' हारिनि थाखाय खामानि मावदोंना मावाखै बेखौबो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं होननानै बुंथियो देरहासात इस्लारिया। लोगोसे बुंथिबावदि भारतनि थागिबि हिसाबै बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं आरो बबेयावबा बर' हारिया अलखदाव दंबा बेयाव सासे इउटुबारा थांनानै नायबिजिरहैनायनि मोन्थाय दं आरो दुखु फोरमायथिहैनायनि मोन्थाय दं। लोगोसे बेखौनो मावगासिनो दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बिआर फेरेंगाया इउटुबारनि सायाव बुंनायखौ लानानै अफ्रि दैमारियाबो बिआर फेरेंगानि सायाव सोंथि खालामफिनदों दि इएम बिआर फेरेंगानाव बर'नि थै दंबा सिसुबारिनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो बिटिसिनि राहाबादायाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा अनसुंथाइ होदों होननानै। लोगोसे इएम बिआर फेरेंगाया बर' हारिनि थाखाय दिनैसिम मा खामानि मावखो होननानैबो सोंथि खालामबावो अफ्रि दैमारिया। हलंगि ग्रीन एयारपर्टनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों हलंगि ग्रीन एयारपर्ट एफेक्टेड कमिटिया। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आसामजों नांजाबनाय अरुणाचल प्रदेशआव हलंगि ग्रीन एयारपर्ट लुनायनि थाखाय आसामनि सिमायाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। गिबियावनो बर'फ्रा 7 एकार हा एंगारनानै होनो गोनां जादों। हा एंगारनायनि थाखाय सोरखारा कम्पेनसेसन होदों नाथाय हाया आसामनिफ्राय अरुणाचल प्रदेशआव थांबाय। बेनि अनगायैबो एयारपर्ट लुनायनि सिगां बे हानि गेजेरजों दैनि नाला आरो दैमाफोर दंमोन जायनि मददजों आबादारिफ्रा आबाद मावोमोन नाथाय एयारपर्ट लुनायनि थाखाय बेफोर दैनि नालाखौ बन्द खालामनानै ककिला दैमा आरो हलंगि दैमायाव खोख्लैहरदों जायनि थाखाय ककिला दैमानि सेराव थानाय ककिलाबारि थुरिबारि सनारिजान बेफोरबायदि गामिफोर आरो हलंगि दैमानि सेराव थानाय ब्रह्मपुर सनापुर आरो माखासे गामिफोराव गोबां दैया लोमसावदों जायजों माथावरि लामा आरो दालांफोरा बायफ्लंदों। आबादथिलि दाउ अमा बायदिफोरा दैजों बुखारलांजादों आरो बेबायदिनो गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं आबाद मावनांगौथिं दै नालाखौ बन्द खालामनानै हरनायनि थाखाय आबाद मावनो थाखाय दै गैया होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो बेफोर गासैबो जेंनाखौ लानानै अरुणाचल प्रदेशनि डिसि चिफ सेक्रेटारि आरो एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियानोबो गोसोखां बिलाइ गथायनायबो जाबाय आरो गोबां खेब सावरायनायबो जाबाय होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आसाम सरकार एसडिअ डिसि आरो एमएलएफोरनोबो मिथिहोनाय जाबाय नाथाय जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनिखायनो हलंगि ग्रीन एयारपर्टखौ लुनायनि थाखाय जानाय बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फिन आसाम सरकार अरुणाचल सरकार आरो भारत सरकारखौ खावलायबावगोन होननानै फोरमायथियो। बेनि उनावबो जुदि राहा खालामनानै होआबा रायजो राजाफ्रा जयैनो सोमावसारगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। गिख्रंथाव हा गिसिगानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 16 जाफैबाय। आसामाव अखा हानायजों दैबाना जानानै गोबां ओनसोलफोरावनो गाज्रि गोहोम गोग्लैनायनि अनगायैबो गासै सा सानजा भारतआवबो गोबां अखा हानायनि थाखाय गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेबायदिनो जुब जुब अखा हानायनि थाखाय हाजो गिसिगानानै मणिपुर रायजोनि ननै जिल्लायाव थैनायनि सुबुं अनजिमाया 16 जाफैबाय। जुब जुब अखा हाबाय थानायनि थाखाय तुपुल रेलवे स्टेशननि खाथियाव रेलनि खामानि मावनो थाखाय थानाय तुपुल यार्ड रेलवे कन्स्ट्राक्शन केम्पआव हाजोनिफ्राय हाया फबसिन फैदों
जायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। गिबियाव सा 8नि गोथै देहाखौ मोननाय जादोंमोन। दा गासै सा 16नि गोथै देहाखौ मोननो हाबाय आरो सा 55 दासिमबो गोमानानै दं होननानै मिथिहोदों। फोरमायथिबावनाय बायदिबा केम्पआव गासै सा 81 सुबुंफोर दंमोन। SDRF, NDRF आरो रेलवे प्रटेक्शन फर्स हान्जाया मेसिननि मददजों हा जावखांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावगासिनो दङ आरो साननै सानथामनि गेजेरावनो बे रैखा खालामनाय हाबाखौ मावफुंगोन होननानै मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बिरेन सिं बिथाङा मिथिहोदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।